जोंनि थाफानाय जोंनि खौसेथिया प्रमद बर'नि इन्टारेस्टआव नङा जे जोंनि बर' हारिनि खौसेथिया प्रमद बर'नि इन्टारेस्टआव जोंनि बर' हारिया खौसेथि नङा आरो धीरेन बर'नि इन्टारेस्टआव जोंनि बर' हारिया खौसेथि नङा बे बाथ्राखौ जोंहा दियारनाब्ला रन्जन दैमारि सारा बे बाथ्राखौ बुंदों। हेलौ मानगोनां रायजो राजा आरो लोगो नोंथांमोन, दिनैनि गुबै टपिकआनो जाहैबाय जोंहा एनडिबिनि गायसनगिरि दियारनाब्ला रन्जन दैमारि सारा मैयानि दिनावहाय जोबथे साननिफ्राय दान्दिसेनि थाखाय आलासि महरै गावनि न'आव आगान हैनो सम आरो खाबु मोनदों रायजोफोर। आरो बे 20 दिननि आलासि महरै दिनै रन्जन दैमारि सारा न'आव आगान हैनो मोनदों आरो जों बयबो रायजो राजाफोरनि गेजेराव दिनै सफैनो हादों रायजोफोर। दा बाथ्राया बेसो रायजोफोर, दिनै रन्जन दैमारि सारा दिनै हारिनि थाखाय गोबां बोसोर जुजिबोयै दासिमबो जोबथेसालियाव बिथाङा दिनै हारिनि थाखायनो जोबजानानै दङ आरो लोगोसे फिन खेब दिनै जोबथेसालिनिफ्राय दान्दिसे आलासि जाफैनाय हिसाबैबो दिनै हारिनि थाखायनो दिनै बाथ्रा सानगासिनो जोंहा रन्जन दैमारि सारा। रायजोफोर दिनै रन्जन दैमारि सारा फंसे बाथ्रा बुंदों जे जोंनि बर' हारिनि खौसेथिया प्रमद बर'नि इन्टारेस्टआव जोंनि बर' हारिया खौसेथि नङा आरो धीरेन बर'नि इन्टारेस्टआव जोंनि बर' हारिया खौसेथि नङा बे बाथ्राखौ जोंहा दियारनाब्ला रन्जन दैमारि सारा बे बाथ्राखौ बुंदों। सानसेनि आलासि महरै बिथाङा जोबथे साननिफ्राय दिनै गावनि न'आव आगान होफैनो मोनदों, अब्लाबो बिथाङा दिनै ओरैनो जिरायनानै थायाखै। दिनैहाय जोंनि हारिनि थाखायनो खामानि मावदों आरो हारिनि थाखायनो दिनैहाय बिथाङा बे बाथ्राखौ बुंदों। लोगोसे प्रमद बर' सारनि हेंथायै मा बाथ्रा बुंखो आरो जोंनि बर' रायजो राजाफोरनि थाखाय बेसेबां माबायदि थासारि खालामोब्ला माबायदि जायोब्ला जोङो बर' हारिया खौसेथि जागोन आरो जोंनि जे थांखि आरो सिमां जे जोंनि बड'फानि साननाय आरो बे सिमाङा बोरै जाफुंगोन बिनि बिसय जोंहा रन्जन दैमारि सारा बुंदों। स' रायजोफोर नोंथांमोना फारसेनिफ्राय स्टेप बाय स्टेप नायलांबानो जाबाय। दिनै रन्जन दैमारि सारा जोबथे साननिफ्राय दान्दिसे आलासि महरै गावनि न'आव आगान होफैनानै दिनै बर' हारिनि थाखाय सेन्टिमेन्ट बाहायदों बा बर' हारिनि थाखाय सानदों। अब्ला रायजोफोर नोंथांमोना नायलांदो जोंहा रन्जन दैमारि सारनि बिबुंथिखौ। अब्ला आं स्क्रिनाव होबाय स्टेप बाय स्टेप। माबायदियै बर' एबा ट्राइबेलफोरनि सुबुं अनजिमाया 20%ल' जाखो? दिनै माबायदि बर' एबा ट्राइबेलफोरनि सुबुं अनजिमाया 20%ल' जाखो? तार বাবে दायी কোন? Who is responsible for it? जों जेन दा 20%निफ्राय 15% जाया, 15%निफ्राय जेन 10% जाया, 10%निफ्राय जेन जों 5% जाया, 5%निफ्राय जेन जों लाथिख' जाया, बेनि थाखायनो जों दिनै साननो गोनां जादों, नांनो गोनां जादों। जों डाइनासुर आरो दद' दाउफोर बायदि बे बुहुमनि बिखानिफ्राय जोबस्रांनो लुबैयाखै। जोंखौबो सोरजिगिरि इसोरानो सोरजिदों। बेनिखायनो जोंहाबो गुबुनफोरबायदिनो थांनानै थानायनि मोन्थाय दं। 20% एबा मेजरिटिनि खोथा गैया, हारि बायदियै थांनानै थानायनि जुजिनाय आरो दावहाया जुगामि जानांगोन। सिबिजाथाव आलासि आरो गेदेमा रायजो राजा नोंथांमोन, बाथ्रायाव बुंनाय दं दि सासे मानसिया गोग्लैयोब्ला सिखांना दोम थाया, बियो थाबायलाङो। जोंनि थाफानाय जोंनि खौसेथिया प्रमद बर'नि इन्टारेस्टआव नङा, नाब्लानि इन्टारेस्टआव नङा, धीरेन बर'नि इन्टारेस्टआव नङा, सोमखोर बिथांनि इन्टारेस्टआव नङा। जोंनि जि खौसेथि, बे खौसेथिया बर'लेण्डनि थाखायसो खौसेथि।